प्रिन्सिपालाथ' गैला गजोब्बाय थ' प्रिन्सिपाला निलिमा गोदान जुलिनि बरायनाय नाजाव बिथाङानो ना दे जिराय सार जों जोबोद सिन्था गोग्लैनानै दङ बुंनाय आंनि फिसा रिमिया स्कुलाव थांनाय फैनायाबो न'आव फैफिनाखै सोरबा लोगोफोरजों नङा सार बियो मालाबाबो थांफेरा बियो माबोरै जाखो गथ'आथ' स्कुलाव फैथारदोंमोन दहाय आं एटेन्डेन्सआवबो चेक खालामनायाव नुदों बेथ' फैथारदों बिदिब्ला बहा थांखो बिलाय सार स्कुलाव उन्दुसो बायनानै थाबायबायखो नामा स्कुलाबो गाबोननिफ्राय से सप्ता फुजानि बन्द' दं इसोरा दाखालामथों निलिमा बुंनायानो जाबाय बायो खोमा थां बे रामेश चौकिदारखौ लिंनानै नायथां रुमनि साबिया बेनाव दंजोबो आं जाया लोङा थैथारगोन आं नीलु जोंनि रिमिया जेबो जाया नीलु नों बेबायदि देहाखौ लानानै गावखौ एसेबां दाहरसार नङाबा जोंनि गोरबोनि गथ'नि सायाव गाज्रि गोहोम गोलैनो हागौ रिमिया नोंनिल' फिसा नङा आंनिबो आं बेखौ मिथिगौ नीलु आं मिथिगौ बेबादि माबोरै जानो मोनो आंनो सिगां थांनानै नेहैग्रोदोंमोन नाथाय गैया नों गथ'खौ सिनायनायाव गोरोन्थि खालामाखैथ' बे बाथ्रायानो सिखारा जोबथारनायाव देरसुङाबो लांनो फैदोंमोन गथ'आ फरायसालियाव फैयैनि खोथाबो गैयामोन नङाबा देरसुङा मानो लांनो फैनोमोन बिदिब्ला गथ'आ बहाथो गायब जाखो बे साननो गोनां बाथ्रा हेल' रिन्दाव मोनसे जोबोद गोजोनथाव खौरांजों लोगोसे मोनसे गाज्रिबो खौरां रिन्दाव नीलुआ प्रेगनेन्ट नों बिमाय जानो मोनसिगोन आफा आयै मानि एफा खुसि रिन्दाव आफा देरसुङा खोन्थाहरदों दि आं बिमाय जासिगोन दा नोंसोरबो आबै आबौ होनजासिगोन हाबाब बेसोरलै बिमा होनब्ला साला रन्जितआ गदाय लानायनि सोलोजोंसो फिसा निलिमाखौ दाय होदों रानखावनाय बालाबारियाव अखा दामब्रा हानानै गोजोनग्लाय होनाय बादि दासो सुग्लायनाय मोनबाय आं गोसोखौनो गाज्रि खौराङा बेनो रिमिया न'आव गैया मा होनदों देरसुं मा होनदों रिन्दावसा
जावैसोआ मा बुंहरदों? रैमाया न'आव गैयानो। आयै फिसौलाय। नोंनिबा मा खालामनाय गाहाम होननानै सानो? हायोब्ला पुलिसनो रिपर्ट हरनाया मोजां नामा? आंबो बेखौनो सानो। बेबायदि सानलायबाय थानानैल' मा जानो? माबा मोनसे खालामदो। Hello. Hello, Inspector Somebody speaking. बियो बोरै जाखो? बोरैबाफोर ड्रागना खेबनायफोर खालामाखैथ'? र' बिदिब्ला रन्जितखौ लानानै बेनि आड्डाखौ दानो रेड खालामो आं। अके बाय। रन्जितआ खाफाल मोजाङाव बासायबाय। डार्लिं, बिनि खाफाल मोजाङा जोंनि थाखाय खैफोद जानो हागौ। खोनासं, जोंनि आड्डाखौ माब्लाबा पुलिसा गाग्लोबनो हागौ। बेनिखायनो जेब्लाबो सांग्रां जा। बेथ' पुलिसनि आवाज, हा? नंमारगौ, पुलिसा जोंनि आड्डाखौ मिथिनानै गाग्लोबनो फैमारबाय। हुसियार। ड्रागन, नोंनि आड्डाखौ पुलिसफ्रा गासिबो बेंग्लोबजोब्बाय। जेरावखि थाया मानो सारेन्डार जा। नंमारगौ हनै पुलिसमान। हुसियार ड्रागन, गोख्रै सारेन्डार जा। नङाब्ला गोख्रै सारेन्डार जा। गोख्रै गो। मुभ फायार।
उरायना नों गोख्रै सिखाव लामाजों खालामदो अके नोंनो आंनि सारा सम्पथिखौ जादों Hands up! Hands up! Remiku bawa dan perlai. Ang ibu mcia. Neng, Uraina, darling. Neng anda kejujuran sama Uraina. Uraina, jika neng publik salah menai, bener neng ni menang tak.
निलु नों बिदि जा लोंना थाब्लानो दि रिमिया गावनो फैफिनगोन बे नङा नों आं मानो जानोल' रासो आंनि अनगा नों रिमिखौ सान दिनैसो 7 सान जाबाय याखि नों आंनि अनगा उदै जाबा चिले चिले आनो खम tapi 내 거짓값 걸어지 내가 그게 आदसा केम खालामदोंब्ला किपारा रां रुफा दाबि खालामासिनो थागोन बे हेलौ रेनबो स्पिकिं हेल' हिनजाव नोंथां ड्रागनखौ हाजासे बुग्लिसै खालामनाय जाबाय नाथाय रिमिनि सोमोन्दै फंसे बाथ्रा ओंखारनाय जायासै आं सानो रिमि खानायाव ड्रागननि आखाइ आदसा दोनथ'दो आं खुगा बेखेवहोनो नाजाबावनोसै अके बाय मा सोरनि फन पुलिस स्टेशननिफ्राय ड्रागना हमजाबाय नाथाय रिमिनि सोमोन्दै जेबो खोथाखौनो खेवा Hap, mari bicara aye. Gimana cari ini kun mbak? 그의 호텔을 왕족 답네 아나가송 Nil, nang kipsa Rimia mau kiran jibla hakman guna kiri hendak nang gua kiba kisah na bathroom rangman jauhnya skuter berbamar panani dan nukma मा आथिनि फनमोन पासपोर्ट फराम सिगोन 리미야 맞아 한 마리 그 डक्टर साहब नोंसा रिमिया मा जायो औ सानस्नि मोननायनि मोनलोंनायाव गथ'आ एसे बिहुस जाना दङ एसेबां घाबरायनो नाङा मानसिखौ आं सेलेन होबाय दसे उनाव हुस फैगोन सोर आं खाथि थांनो हागोन ना हागोन मानो हाया रिमि रिमि जिंगा नाङा रिमि डाक्टारा मोजाङै नायखाबाय मोजांबो जाबाय रिमि आफैदो रिमि रिमि मेगना खेवजोना रिमि Ayah, Niluai, Abah, Niluai. रिमिया रिमिया निकना 자, हुस फैबाय 화생만 타면 돼. 뭐 타면 돼. 왜 타면? आं माब्लाबाबो दिनैसिम रावखौबो बेबादि फिसा बाथ्राखौ अननायखौ नुफेराखैमोन
बेखौनो होनो लोखि हिन्जाव। दाख्लै फैनाया बिनि नङा होमबा? जारौ। आयौ आंखौ जारौ होलायलायथारदोंहाय। रेन्डाव माय फ्रेन्ड। गैया रेन्दावबो गैया बोराय बुरिबो गैया ओरैनो गोमानायाव थांदों। Yes no no yes। इलु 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 इलु। आयौ इलु इलु होननाय मानि मा होननाय जायो आदा? इलु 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 का मतलब ILU I love you। आं नोंखौ मोजां मोनो। ए नों आंखौ मोजां मोनबाय आदा? Yes। ए एसेल' मोजां मोनदों? आंबा गावखौ बुरजा मोजां मोनबाय। Yes no no yes। नों दाख्लै आखाइ हमनाया सिमां नुबायथारदों बेथायनानै उन्दुदोंमोन आं नुयाखै आदा? No yes yes no no yes yes no। माबायदि सिमां नुदों? खोन्थाजाजोबा माइफोर लागोन फै आं न' सिङाव खिथानोसै आदा। जिराय आदा जिरायथ'दो आं मैगं खादोनैगोन नै। आयौ सोर जाखोसै माब्रै जाखो होमबा? आयौ माथो फाग्ला गाज्रि जासैलाय। हाब माथो देदलाबा नोंखौबो बद्र' नुथारोलाय। हाब बहाथो एसे मोजां इंराजि सोलोंनानै फैया नोंलाय आदा? हाथरखियाव आं सामफ्रामबो हर हराव हाथरखियाव थांनानै इंराजि सोलोंहैयो। एफा गोजौ हाथरखियाव माजों थाङो नोंलाय? गान्दुला राजाजों बे खर' लेनदेन देन लान्जाय गोलाव एं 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 होनग्राया बेजों थाङो। ए हाथरखियाव नोंखौ सोर इंराजि फोरोङो? हाथरखिनि सिख्लाफोर हाथरखियाव जि मोजां मोजां सिख्रि सिख्ला मोदायजोफोर दङ। बिसोरनो आंखौ दुगैहोयो देलायहोयो ओमफ्रायो एखमबा एखमबा थालिर गोमोन आफेल बेरेमोदै लोंहोयो जाहोयो आरो बिसोरनो आंखौ जि इंराजि फोरोङो आरो एखनबा बिसोरो जि हाबा लानो बरायो। आंखौ जि हाबा लानो बरायखायो मियावला जोबखायो। हाबा नों सोरगोनि सिख्लाफोरखौ हाबा नांगौबा हिसाबाव नांगौ। मालाबायगो आगे गावब्रें नै आंबो नोंखौ नङाबा सोरगोनि सिख्लाबाबो रावखौबो लाखाया। दागाबसै आगे गावब्रें दागाबसै सिरि थादो। आव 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 दागाबसै नोंखौ नङाबा आंबो रावखौबो लाखाया सोरगोनि हिनजावबाबो। नोंगौना आदा? होमबालाय रावबो गैखायाथ' आं नोंनाव खारफिनहैनोसै। बे समावनो सम आदा ओंखारलांदिनि। मा होनदोंमोनलाय नोङो? आं नोंनाव खारफिनहैनोसै।
खालामनोसै आदा हामाबो हाबलाबायसि मा जाखो गोसोसो थोदों न'आनो गैजायाखै न'आ लांनो दोनहैनांगौलै ए बेखायसो गाबदों बिदिबालाय नों आंनाव खारसनहैदो ना हौवाया हिन्जावनो हरै खारसननांगौ ओमफ्राय मा खारसननाय दङ हामबायलै बिदिबालाय बिदिबालाय आं नोंनाव खारसनहैसै नै खारबायबो नै गाथिया खारनाङाहाय गाथिया खारनाङा ओइ बुरबक बेयाव मा मोनफैदों नोंलाय गोख्रै ओंखारलां नङाबा सिमाबादि खुबैख्रां हरनाय जागोन आयै बियो सोर आरो मानो गाबदों बिनि मोखांखौ नायबा थाबनांगोन निमि दानाय बे सासे दायना अन्थाइ बिखा मानसिसो थां बेनिफ्राय ओंखारलां आरो दिनैनिफ्राय बिथिं मोखां दाजाबो नों जेरै आंनि गेजेराव लाजि फोनांनानै हाजासे दुखु होबोबाय बिनि बदलै नों बयजोंबो मुगैजानाय लामानि बिबायारि जानानै आलाय आथानि थैनांगोन निलिमा हायोब्ला नों आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो नोंखौ निमाहा होनो आं सोर आंथ' इसोर नङा बे फाफिया बेवहाय मानो फैबाय बायदोंसै थांगोन लायथां जेरै सैमा एरै थांगोन होन आं थां दानो ओंखारलांबाय न'निफ्राय हाबाब आबैलाय मानो बेबादि जाबायबायासै फालाय एसे मोजां मोनबाय आबै फै एसे बामनि सना हाबाब मानि बेलाय आद्रि आद्रिलाय सना बानालाय आबै आबै आहासो आंजों गेलेग्रा आगै मोनसैनो सोर खिन्थाया आबै आइबो आबाबो नोंथ' जाला खालामबायदि आं दा रिन्दावखौ कुमिलिनाव जाखो ना सालथेनाव जाखो होमबा हिन्जावफ्रानो सोमोन्दोखौ उल्थां फाल्थां खालामो होनलाय माथो हा दिनै सालथे लेंबा गाबोन गुमै सानफा मोनफा राननानै लेंलायलायदो आरो मा जायो हा नङा गुमै सालथे
नीलिमा नों थारैनो आंनि सथि लोक्षि हिनजावमोन दिनै आं मोजाङै सानस्लाबा गुबुन हिनजावनि यौबननि सायाव लोरबां जानानै नोंखौ रायजो राजा आरो समाजनि गेजेराव गथ' बानो रोङा सांग्रेमा होननानै लासै फोनांनानै फाथैलाय बिसिनानै नोंखौ गारनाया आंनि जिउआव सहायै गोरोन्थि जाबाय फाथैलाय बिसिनानो आंनि खाफालखौ जाबाय बेनो आंनि जिउआव खोमसि लाबोबाय रायजो राजाफोर नोंसोर आं बायदि मोजाङै बिजिरा हसिया फाथैलाय दाबिसि फाथैलाय बिसिनाय नों मासे सुनि फाथैलाय बिसिनाय नों मासे सुनि